खुलुमबाय, आं रायदाव बसुमतारी। बेलासिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामना हो। दिनैनि मोननैसो रादाबखौ आं मिथिहोनो आखायाव लाबाय। बेनो जाबाय मिथिनो मोननाय बादिब्ला कन्ट्रेक्टर अमित कुमार ब्रह्म बिथाङा गावनियाव इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि सोद्रोमाफोरा 50 लाख रां दाबि खालामदों होनना बुंनाय खोथाया नंखाय होनना खेंफोरथि होबाय। थांनाय 7 जुन खालाराव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बिपिएफ आरो बिएसइउनि बिबानगिरिफोरा कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय सरायखेलानिफ्राय सालाकाथि थांनाय लामानि खामानि मावनाय सायाव कन्ट्रेक्टर अमित कुमार ब्रह्मनियाव इउपिपिएल दोलोनि 3 सोद्रोमाफोरा 50 लाख रां दाबिदों होनना बुंदोंमोन। अदेबानि बे रां दाबि खालामदों होनना बुंनाय खोथाया नंखाय होननानै खेंफोरथि होदों कन्ट्रेक्टर अमित कुमार ब्रह्म बिथाङा। मणिपुर रायजोनि मोननै जिल्लाफोराव आयेन बायदियै दिनै 13 घन्टानि थाखाय कारफिउखौ गुरै खालामनानै होदों। सानजा इम्फल आरो सोनाब इम्फल बे मोन्नैबो जिल्लानि जिल्ला मेजिस्ट्रेटफोरा आयेननि नेमखान्थि आरो थासारिखौ नायनानै दिनै 24 जुन 13 घन्टा फुंनि 50 निफ्राय जागायनानै बेलासिनि 6 बाजिसिम कारफिउखौ गुबुन साननि रुजुनायाव गुरैसिन खालामनानै होदों होननानै खौरां मोन्नाय जादों। उदालगुरि जिल्लानि 2 नं सागलिजार गुदि फरायसालियाव बिटिआर सरकारा आसाम फरेस्ट एक्ट 2006 नि गेजेरजों फरेस्ट हालामाव थानाय नखरफोरनो हानि पाट्टा रानना होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि जेलाव जोबनानै दोनजानाय सा 23 बांलादेशी हादरारिफोरखौ दिनै जेलनिफ्राय उदां खालामनानै गावनि जोनोम हादर बांलादेशआव दैथायहरगोन। सा 23 बांलादेशी हादरारिफोरा आसामनि करिमगन्ज जेलाव जोबनानै दोनजादोंमोन। आयेन बेरेखा सिमा बारनानै भारत हादराव हाबफैनायनि जाहोनाव बिसोरखौ बराक भेलिनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय हमनो हानाय जादोंमोन होननानै खौरां मोन्नाय जादों। माइनावस्रि दैमारिनि देरहासारनायाव गोजोननायजों बरायदों उदालगुरि जिल्ला एबसु फानेरि दख'रा एबसुआ। सम जिउ आरो खन्थाइ बिजाबनि थाखाय लाइमोन साहित्य एकादेमि बान्था 2023 मायथाइनि मोननो हायो। लाइमोन लिरगिरि महरै साहित्य अकादेमि बान्था मोननो हानायाव जिल्ला नाङैनो गोजोननाय गोसारदों। माइनावस्रि दैमारिखौ बिथांनि नखर फानेरिनि कसुबिलआव बरायहैदों। जिल्ला एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन दोलो आफादफोराबो।